ngày mà bertamu chẳng bao những bữa sự sẽ hạ sản khó say mà này thơ ha जों तिनी और फाइमानी मूलको खुंजाखै म जे और ताकलाई बिसिबो जे मेला चलिनाय हिनि जों खानाखा एवं आबन तैबो प्रिपारेशन कमिटि र खालायखाय हिनि जों विभिन्न न्यूज पेपर रो नुखा मीडिया तिबो नुखा किन्तु और जे कमिटि खाजांमानि ओ कमिटि खाजाखिनि मत चिनि बुबाग्रा महाराजानि आमालनि हते मनोकमने मत कृष्ण माणिक्यनि आमालनो ओ मन्दिर ति साजांमानि किन्तु जों नुखा जे और आगिबो जेकुनु कमिटि वो उनका चिनी बर रंग तनि जागो प्रिपारेशन तनि जागो किन्तु जों ताकलाय और जे कमिटि तनिमानि अमत अ कमिटि चिनी बर खरक साफन तनलिया बेका और जारा और पूजा खालायनाय जारा और उनको खायनाय बरक सिमसे कैसा कमिटि वो तंग त कुनु कमिटि करे बेका त कैसा जों रिपोर्ट माखा जे और जे बाजे तब मेला जे चंग माने बेका ओ मेला ओ विभिन्न दुकान दिनानि जारा चिनी बर रखा और दरखास्त दिबो एप्लिकेशन दिबो चिनी बर रखा माया बेका अमनो खोनावैनो जों दिनै वेस्ट जुनाल मत वेस्ट जुनालनि आन्दाराव खालायो एवं खुमलुं साब जुनालनि आन्दाराव खालायो जों একটা सरकारि একটা गभर्नमेन्टनि आन्दाराव दङ दिनै जुनाल अथच जोंनो একটা इनभाइटेसन बरिया जोंनो कुनु खबर बरि जागिया आरो बेकाय आबुनि बागैनो जों दिनै आरो जे बसखांने 7 तारिख जुलाइनि सिमिन आरो 14 देवतानि पूजा चलिनाय जों खानावै जोंनो दिनै आरो फाइका बेकाय जोंनो ब्लेकेन खादुखौ नांगौ जे अ 14 देवता सिरि सितिनि सिमि चिनी महाराज कृष्ण माणिक्य नामालो सिमी कोई फाइमाने किन्तु तिनी और कमिटि हिंदी और निनी बाजार सेपसाप हिंदी चीन बरक न खरक सापने रिजाग्या तांगे रिजाग्या अमित राजनीति के बले मोटो मंदिर म एक पवित्र स्थान का ओ जगह तीन बरक तांगे मायंगनाय अब न जों खोनावैनो रिपोर्ट माने न जों तिन वेस्ट जुनाल न होते जों और गोबां मा बरक चिनी ससियेल वर्कार न तुबि जों और तिन नायना फायो एवं जों और फाइबो खोना पाइका एवं उसपट फाइबो जों रिपोर्ट मानखा और जो कमिटि चिन बरक करै एवं दुकान पाटो चिन बरक दरखास्त माने दुकान चिन बरक और कुन उस्टल माया म बिलाइके खानां माने क अमने जों प्रोटेस्ट खायो अमने जों सेलेंगो जातमति खाइनाने क ग्यामतै तांगमति खालायना होनबा म चिन बुबा गारानसि बिले बिनि लाइबुमा दंगो बिनि इतिहास दंगो अजोक सिब्रि मताइनि गा आबुनि बागैनो जों सानानै नायो जे और जे मेला कुचारा कमिटि खालायमानि म बिलाइ खाइनो अब कैसा कमनवेल सेन्चतै खाइजाका एवं और चिनि दफानि बर रंग और माने जागारि बर रिनानि नाया तिरक तिरक खाय उदयपुर जे बाबे खाय चिनि बरन नरि रहरका अ 14 देवतानि अ चिब्रि मताइनि होइते चिनि बरन ननन बगे ताबु चाइतो बुइ तमन जों चिनि मकल चिनि स्राय स्राय के फाइ नुपाइका बिगाखाय जों अमनो साना नायो जे और जत बरन फाइनाय और हिन्दू बुद्ध ख्रिस्टान मुस्लिम जत सम्प्रदायनि न फाइ बेराय फायो मेला माने न कैसा तंथक मेला माने न कैसा आनंद मेला माने न कैसा जतनि न एक तीर्थस्थान का अ जागाव कमिटि वो जत बरन तनखे तांबा तिनी मरियम नगर कैसे ख्रिस्टान एक फेस्टिवल होंगो प्रति बছর बड़ दिन और मुस्लिम तंगो हिंदू तंगो जतन कमिटि तनो किंतु तिनी चिब्रि मताय 14 देवता जे कमिटि खाजां माने और शुद्ध राजनैतिक न को खायलाय से और कमिटि खाजा का तयनो कोनो तनलिया नों राज परिवारनि एकजन तनलिया तिनी बुबाग्रार मताय चलन तिनी बुबाग्रार तिनी इनभाइटेसन लिजाग्या तिनी राजमाता न इनभाइटेसन लिजाग्या जों खा दुख नांब्ले म चिनी कैसे लाइबुमाना म इतिहास महाराजा कृष्ण माणिक्य नामालो मन्त्रि साजामांनि अमनो तै दुली फाइकासे जों मल मल चिनी दफानि बरन तै फाइकान बले ताबो त चिनी बरन मताइरि तै तै दुल फाइकाबले के तांगै चिं और जों चिनी बरन नै कातां कमिटि रग बां कथिनो चिं कातां सुजुग मायंना ना अमनो जों तिनी प्रोटेस्ट खायना बागै मुसिकसा गोबां मा बरक तुबै जों और फायो नैफेके एवं उसपत फाइबो जों नु फाइया बसकं सालाव तामरो वान सुमुं तंनाय अबनो जों अमनो प्रोटेस्ट खायनाय जों चिनी बुबाग्राम जानांनाय एवं जों एडिसिनि तरफ थेके जों राज्यपालनो चिठि सिनाय खायनाय एवं और डीएम नबो जों चिठि सिनाय चिठि सयै इमिडिएटली तांगै चिनी बरन अ कमिटि रग दाजग्या अबनि याप्रि नमना बागै एवं चीफ मिनिस्टर नबो जों अमनि बागै को खायनाय गै और स्पेशली अरनि जे एमएलए तंनाय और जे परिचालना खाय तंनाय बनायखिनि खाय तंनाय बा अ कन्स्टिट्युएन्सिनि जे एमएलए तंनाय बिनि रेसपन्सिबिलिटी बर जे को खायनानै हा और कैसा पुराना ओको ओल्ड को
urana ko di blok tongo o blok ni anda tiprasa kabang ma bisi tongo kabang ma tiprasa kami tongo ebong orobo ochodo depta kitingui no chin borok tomble ke borok kashapan tinor komiti kre ingko katangi inu khaisaka omon sing dukho nango omon sing protibar khaina bagai no sing tini mondir khai sing je kuno mondir mosjid gijja nini ingko kiang hindi sing jotono no sing borombe sing ingko omoni bagai sing tinor doparong no song tini sini khadumani song kisa nerone thane kokti sanane musungo obokhe bahai anji sika ane dagoto saka o hane kaisa lai buma tong song ahina chot khlai o hawo phaimani ahaya obani kusung romoi song tai pro yang bisingo bahai na song chontai ro gailem ro bai song kok sanani sai chok lai kha bor bai salai kha borok belai khana bokha kosto nangjagai song share khai kha ornio borok sudu puja simi maklai ganda kitingei protita bosoron song ব্যবসা বাণিজ্য খাইমানি নগু গোবাংমা বড় অরনিয় পদের পরখ্লাই বড় মানে এনজয় খাই ইনকাম সাইড হতং মোদাই খলম থানে হতং তে অরনে মেনেজ খাইমানি জাগাव बाहायनो गोबांमा गभर्नमेन्टनि गोबांमा माथाय सखायरं मालाय थांनाय बिसिराव आंनि जेबो फायजा आं नगो हायफानो अरनिय जों अबनो सानानि मोसोगो दिनै आंनि जे बायथांगो बेलायखे कताल हमानि हाय चिनि एडिसिनि पार कैसा अरनिय खबजागै दङ जुनाल ने कैसा आन्दाराव खबजागै दङ अब दिनै आबनि नायकल फांख्लायनाय चिनि आंनि दादा गथ दङ दिनै बनि तिखे जों साइमानखा जे अरनिय बमहायखे डिप्राइभ खालायजागै दं तेबां सरायखे साइमानखा आबनि बागै दिनै अबनो जों सानानि नायो मन्दिर हयते आरम्भ खालायै गोबांमा जागाव चिनि राजा रंनि तंखर हयते आरम्भ खालायै चिनि गोबांमा रुइन ओङै दं गोबांमा चिनि अब डिप्राइभ खालायजागै गोबांमा चिनि स्नेच खालायजाग दङ सेकजागै दं आबनो दिनै आं अरो दिनैनि सालनि बिचिते चौध देवता मोदायनि मन्दिरनि बसगाव बासावै तिरफ्रा हानि चिनि दफारं थाने आबनो नां सानानि मोसौगो सिसादि बासादि वानसुकदि चिनि तामाव ओङै दंखा चिनि दफारंनि तामाव ओङै दंखा दिनै अमहाय सालो जों सुदु बुखु गायसिमि सालायागै बारबेले जों थायागै जों अफिसियेलि जों फाइट खायनाय जों अफिसियेलि जों अबनो चाइटकनाय बियां तैख्लाय चिनि बर रगने बियां दिगि तामाव ओङै दंखा आबनो जों सरायखे सिनानि बागै जों बनो चाइटकनाय आनि दादा आमथि सिगां अब साखा अब आगि कुसुं चिनि कृष्णमानिक राजानि आमलो हयते अब बेबा अम चिनि अम कसाम कैसा आगुलि अम कैसा चिनि कसाम कैसा आगुलि आगिनि सिमिनो कुसुं रमै चिनि राजा खर हजागो अब राजा खर कैसा कसाम abani bagai jeng orne jeng gana gindi obo jeng no kha anti sekan sanai dada ane tako okra bo saka gana gindi ta bahai na chin boro kobrong maya khe chin kung bara rok bang manu tongo otoso boro orne mangsapana committee preparatory committee jeta tongmani oro naikol jangnai committee arro boro kunu jaga boro tomanai dalja gya te anti sekan sanai bo sanani se saklaika abokha bahai even राजा खरनि राजानिबो मोनखौै जे अ राजानि जेता मन्दिर खायजामानि जागावो तिनि बुबाग्रा 186 जन ताबो राजा चिनि बायथां गोथां दंख राजानि कुसुं नि थैताबो चिनि गोथां राजा दंख बनिबो रदत किशोर मानिक आबनि बुमा गोथां दंख आबो पर्यन्त अमानि सम्बन्धे किछु साइमिया अब बेलेखे वाना मा सिंसा बेलेखे किरिमा सिंसा अब चिनि दफानि बागै आमने मान तिनि जों सानानि मुसुङो तिनि माताबारि न जों नहरका थांनाय बिसोरावनो सिमे माताबारिनि चेहारा करिखा बकाइसा हाब्लक साखाव मोजाय तनि मानि अ हाब्लक न मोजांरै पुख्रि कायहा दङ आरो कायसा कासिम अब हाब्लक नि चेहारा हाय आबनि बाङै कासिम रिजागो अब चिनि दफारंगा के नेचार बिउटी जों सालताल बहाय न खुलमै फायनाय हाफार हारिं रं जों माने बै खुलमै फायनाय जों हाफार हारिं बाय मोजाङै जों मताय बक्सा मानि आबाबो खरजसिनि राजा तबो मानि आबनि इतिहास लाइबमा कथां दङ दिनै अम बहाय न लाइबमा कथां दङ दिनै तमानाय माताबारिनि चेहारा नेरो थांहांखे नेरो नंनाय आं सांबादिक रंनि माध्यमे आं नेरो सानाने मुचुगो नेरो आरो किसा थाङै नेरो लाइबमा तिसाय तमाने एरियानि जे अपडेट पिक्चार नेरो तो बखाखे नेरो नबिमानानो आं नेरो न कइनाय माताबारिनि चेहारा न नेरो टेक्सा हाइलाइट खादि आबो बाहायनो चिनि चेहारा करिखा गाना गिन्दे वा खाकबायै मन्दिर सिमिकनि गसार सक मुइतंखा गाना गिन्दे बरो व्यवसाय खायनानि बागै गुबुन दफानि बरो आरो चिनि बरो बसरमा वाइसा मात्र पोजामा खायो अब ताङै हाइं थाइखलाय
কারণ চিনি বড় রঙনি কোনো ব্যবসা খাই না কাইসা স্টল পর্যন্ত করে আবার তাঙ্গে হাইং থাকলাই চিনি রাশি তিনি বকল বাই মানে চিনি দফা নাং তিনি বখা দুঃখ নাং চিনি দফানি যারা তুই থেউই তংনাই জ্ঞান গোনাं হनै তংনাই বর্তমান গভর্নমেন্ট তংনাই র দিন आं अबनो सानानि मोसौगो गियाननि मकल बाय नायनानै जरा सफायखा चिनि अक्रा रक निरक नसुं बरम खायो निरक गभर्नमेंट बखात दङ निरक अबतिरनो किसान नायकलै सागनि दफानो सागनि ताम कमाय थांखा बारनो निरक नायकलै टेक्सिसा दफानि बखाक बासा खाङाखै बेलेखायनो जों खाकजांनाय तेसिनि नेक्स्ट जेनेरेशन दङ बेलेखायनो हामनाय आं ते गोबां साया जों बेलेखायनो बखा खामो अर फायै नुक फायखा चिनि बर' रकनि बेलायखानो मुक्ति कलाई लायजाक और बिसिङाव पूजा बालि खालायनायखौ चिनि बर'क मां यां फाताराव हांखे बाबा बैनि बेवसा खालायनाय मां अब हायङै दङ आइन बाङै जों चाइटकनाय अबनो अफिसियेलि बसु जारातै थाङैमान तै मिडिया बन्धु रंनिरनो आं बेलायखानो कयनानि मुसुगो निरनि माध्यमे जेन अब कबै कबै अरनि इतिहास अरनि लाइफ मानो निर कहाके सुइदि बर' रं थानि निर हाइलाइट खाइदि चिनि कमा जानो जों ताबो नायतक तिख्लायनानि जरा सफायखा जों जत खुजुको ग्रक मकलको जों नानि जरा सफायखा चिनि तिप्रासा दफारं नां कयो अब हाय जराव जों बसालायनो याक बाय याक रं लायनो खरं बाय खरं जों मानजु लायनो आसनो सावे आं आन कोनो मसखा हामबाय